बिथांनि सायाव एट्रसिटिस एक्टआव बिथांखौ जोङो होनाय जागोन। बे खोथाखौ बाहायदों, बे खोथाखौ बिथांनाव एट्रसाइज जायो, बिथांखौबो जों एट्रसिटिस एक्टआव होगोन जुदि चिफ मिनिस्टार जानानैबाबो। दायो जों मोगा मोगि लागोन रिटायार्ड IRS अफिसार मानगोनां जनकलाल सार आरो मानगोनां पंकज इस्लारि सारमोननिफ्राय नोंथांमोना नायलांनो हागोन। खुलुमनाय थाबाय गासै रायजो राजानिसिम। जोङो दिनैहाय दिलीप शइकिया MP बिथाङा जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव बा ट्राइबेल बेल्ट ब्लक आरो 6 शिड्यूलनि सायाव जे खोथाखौ बुंदों, बे खोथानि सायाव जोङो दिनै ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एसोसिएशन जानानै जोङो बेखौनो बुङो जे बिथाङा जोबोद खम समनि बिथोरावनो गावनि बे बुंनायखौ उथायनानै लानांगौ आरो बिथाङा एपलजाइज खालामनांगौ, नङाबा बिथांनि सायाव एट्रसिटिस एक्टआव बिथांखौ जोङो होनाय जागोन। मानो होनबा सासे नन ट्राइबेल मानसि आरो बे नन ट्राइबेल मानसिया जोंनि ट्राइबेल एरियायाव फैनानै बा ट्राइबेलफोरखौ गाग्लोबनाय धरननि खोथा बुंनानै बा 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ फोजोबनायनि खोथाखौ बिथाङा बुंनानै जोंखौ सिगिदों आरो बेखौ मावनो थाखाय बिथाङा जोंनि सायाव फर्स बाहायदों आरो जोंनि मानसिजोंनो बे खामानिखौ मावनो नागिरदों। बेनिखायनो बिथाङा बे गावनि बुंनायनि सायाव बिथाङा बेखौ उथायनानै लानांगौ, सानथामनि बिथोराव बिथांखौ उथायनानै लानांगौ, नङाबा बिथांनि सायाव जोङो एट्रसिटिस एक्टआव बिथांखौ होनाय जागोन, बिथांखौ केस फाइल खालामनाय जागोन। मानो होनबा बेयो जोंनि सायाव बुंनाय राव, बे बिथां बुंनाया एट्रसाइज जायो। बे नन ट्राइबेल मानसि बिथांमोनहा मिथिगौ जे 6 शिड्यूल बा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा मोना आरो जोंनि BTCआव मोनो। बे BTCआव मोनो, माबादि मोनो? एमेन्डेड 6 शिड्यूल जेराव माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव 30 जननि बिथोराव 26 जना जेराव माने जोंनि MLA MCLA केन्डिडेट माबा MCLAफोर जानो हायो, 7 नमिनेटेड जानो हायो। नाथाय जोंना 6 शिड्यूल एमेन्डेडआव बे एमेन्डेडआव गासै दा जोंना 40 जन दं। 40 जननि बिथोराव जोंना दा आरो 6 जना नमिनेटेड। बे 6 जननि बिथोराव जोंना 30 जना जोंनि ST ट्राइबेल आरो 10 जना जादों नन ट्राइबेल। बेखौ भाग खालामनानै होखादों जे बे जायगायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक जानायनि सिगां बा 6 शिड्यूल जानायनि सिगां बाहाय माखासे नन ट्राइबेलफोर दङ, बिथांमोननि सुजुग सुबिदा बिथांमोनखौ बे राइटफोरखौ होनो थाखाय बे एमेन्डमेन्टखौ खालामनाय होनाय जादों। बेनिखायनो 6 शिड्यूल एमेन्डेड होननानै बुंदों। दा बावहाय बिथांमोननिबो खुनु मोनसे बावहाय बिथांमोननि राइटआ जोबना थाङाखै, जेसेबांखिनि दङ बे राइटखौ बिथांमोननो होदों। दा बिथांमोना बे राइटखौ मोनाखै बा सेकेन्ड क्लास सिटिजेन, फार्स्ट क्लास सिटिजेन बेबायदि जों माब्लाबाबो फार्स्ट क्लास सिटिजेन सेकेन्ड क्लास सिटिजेन जोंहा बर'निफ्राय बा जों ट्राइबेलफोरनिफ्राय बिदिखौ बुंनोबो रोङा, जोंहा बिदि क्लासिफिकेसनबो गैया आरो बे कनसेप्टआनो गैया। दा बिथांमोनहा बे कनसेप्टखौ लाबोदों। बिथांमोनहा कनसेप्ट लाबोनायनि खारना बेनो मा, बिथांमोनहा गरा माबा खालामनायनि थाखाय गरा असमिया गरा हिन्दु बेबायदि खोथा लालायनायनि गेजेरजों जेराव जोंखौबो नाख्रेबनाय, खालि जोंखौ बे ट्राइबेल होननानै गाहाय थाखोआव दोननाय, जोंखौ गासैबो खालि बे लेबार थाखोनि खामानियाव मावनाय, जोंखौ डेभेलप जाहोयै। दा जोंनि BTC जानाय लोगो लोगो जोंखौ एसे डेभेलप जानाय नुबाय। दा बे BTC डेभेलप जानायखौ नुनानै जोंनि बर'फोरखौ डेभेलप जानाय, ट्राइबेलखौ डेभेलप जानाय नुनानैनो बिथांमोनहा मेगन सादों, बिराद मेगन आलौगासिनो दं। माब्रै सिख्रेबनो हागोन, माब्रै बेखौ माने फोजोबनो हागोन, माब्रै बे BTC 6 शिड्यूलखौ फोजोबनानै माने आसामजों आरो मास्टार खालामफिनदों। होमबा बे जोङो हाजार हाजार थैनायनि गेजेरजों, हाजार हाजार जोंनि बर' मुंख्लंफोर जालांनायनि गेजेरजों बे 6 शिड्यूल मोननायखौ बिथांमोना दिनै मेगन सानानै सिख्रेबफिननो नागिरदों। आरो बेवहाय जोंनि लिडारफ्राबो बिसोरनि फाव फान्दायनायाव बिथांमोनहा आन्दायनानै थाबाय। दा बिथांमोनहाबो साबधान जानाया मोजां। फैगौ इलेक्सनाव बिथांमोनखौ जों खावलायो, ज' जानानै BJPनि बे थांखि, बिसोरनि बे कनसेप्ट, बिथांमोननि बे नाजानायखौ जोङो फोजोबनो थाखाय ज' जानांगौ। ज' जानायनि गेजेरजों जोङो जोंनि गभर्नमेन्टखौ लाखिफिननांगौ, जोंनि 6 शिड्यूलखौ लाखिफिननांगौ। आरो बेवहाय नन ट्राइबेलफ्रा जे मोना, मानो मोना बेखौ दिलीप शइकिया बिथाङा मोजाङै बुजिनानै लाथों। आरो बिथाङा मोजाङै मिथिखानानै बुंदोंब्ला बे बिथाङा जोंखौ गाग्लोबनाय, जोंखौ फोजोबनाय, बे बिथाङा एट्रसाइज खालामबाय जोंखौ। बेनिखायनो बिथांनि एट्रसिटिसआव एक्टआव जों बिथांखौ होगोन। आरो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथाङा चिफ मिनिस्टार, बिथाङा दिनै दलै निगारै गावनि एकदम फर्सखौ लानानै, पुलिस मिलिटारि लानानै केम्पिं खालामदों। जोंनि बे ट्राइबेल एरियायाव 6 शिड्यूलआव बेबायदि नन ट्राइबेलफ्रा बेबायदि माने
दम बाहायनानै बेबायदि फर्स बाहायनानै जोंखौ सिगिनानै बिदि इलेक्सन खालामदों ना बिथाङा बुङो जे आवगयबाराव बुंदों सोर बेलाय हाग्रामा महिलारि सोर बेलाय माने माबा मा बिजिटिसि बेलाय बिजिटिसिखौ दैयाव ब्रह्मपुत्र गारहरगोन होनदों बे कनस्टिटिउसनेल जों बानायनाय बे जिनिसखौ बिथाङा सासे चिफ मिनिस्टार सासे कनस्टिटिउसननि हेड बिथाङाबो सासे स्टेटनि हेड जानानैबो बे खोथाखौ बाहायदों बे खोथाखौ बिथाङा एट्रसाइज जायो बिथांखौबो जों एट्रसिटिस एक्टआव होगोन जुदि चिफ मिनिस्टार जानानैबाबो दानि फैगौ इलेक्सन जुदि बेबायदि सोरनिबा लानानै टलार देखायफैनाय सोरनिखौबा लानानै माबा मोनसे खालामनानै बर'खौ गाग्लोबनाय धरननि खोथा बुङोब्ला बारा बायदि बायदि माने हब्रा बुङोब्ला बयबो हा मोननांगौ बयबो समान अधिकार बे समान अधिकारखौ बिथाङा जोंनो आसामावनो होआखै जोंनि आसामनि बर'फोरनिखौनो होआखै जेराव माने बेवहाय आसामावबो जोंना 5th शिड्युल दं 5th शिड्युल आरो 6th शिड्युला मा बिथांमोनहा बे 5th आरो 6th शिड्युलखौ मानो भायलेट खालामदों बे जोंनि आरो 6th शिड्युलखौ मानो भायलेट खालामदों बेवहाय माने जोंनि बे रुलखौ मानियाबालानो बिथांमोनहा जोंनाव गाग्लोबफैनाय धरनजों खालामनानै 6th शिड्युल फोजोबनाय ट्राइबेलफोरखौ फोजोबनाय खालामदों बेनिखायनो बिथांमोनखौ बे सानथामनि बिथोराव दिलीप शइकिया जुदि उथायनानै लायाब्ला बिथांनि सायाव एट्रसिटिस एक्टखौ होनाय जागोन बेजों आयेनजों थांगोन आं बेखिनिखौ जोंनि लिडार दैदेनगिरिफोरा जों बर' रायजोफोरनाव खावलायबाय